दा जों फैलायबाय कुतुब मिनार। जोंहा टिकेट मोनबाय थांनोसै ओमफ्राय हाबहैनोसै ओइनियाव। फ्लाइटआव थांनो मोनगोन नायखाय बेसेबां खुसि जादों थांखालि। नै जों सफैबाय कुतुब मिनाराव। मबाइलाबो चार्ज जोबहां जादों आरो। हेलौ, नै जों सफैलायबाय कुतुब मिनाराव। ओमफ्राय दा जोङो दिनै प्रग्राम फैखायसो गिदिंनो मोनबाय थादो। माबादो फट' लाखिदो मा होनो जुगनुदो फट' लादो जोंखौ होनो आरो मानिफ्राय फैनाय मा जागोन सफैलायबाय जोङो। थांनो जालांसिगोन जोंहा दसेल'सो। 7 sisters of North India. They are smaller states inside the North area, and they have one brother known as Sikkim. You will find exactly same features. So she's from Assam. You know where you get the Assam tea, Darjeeling tea, Assam tea, and they are from Arunachal Pradesh, which we call it as land of rising sun of India. Because Arun in Sanskrit or Hindi, it means the sun, and Anchal means the land. It's almost it's close to the almost like southwest part of China. So if you're thinking of like Arunachal Pradesh is over here, Nepal is somewhere over there. So it's a Nepal, Bhutan, China, and then you will find Arunachal Pradesh. So basically, we both claim, India and China claim that Arunachal Pradesh is their part, but they belongs to us. They don't belong to us. Thank you. थांनो जालायबाय जोंनिया थांनो जालायबाय नै जोंनिया दसेनो 2 मिनिट 3 मिनिट। ये देखो हम लोग अभी जाएंगे, देख के खत्म हो गया। और ये आपको अगर अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक एंड शेयर कर देना और सब्सक्राइब कर देना। नै जोंना थांनो जालायबायलाय दसेल' नायो ओमफ्राय टाइमा फैला नायनो जुगनुआय नै देखो ये दोस्त बंदर बन गया। नै लोगोफोरा फट' लादों मालाय। रूम पंचने वाला है, अभी पंच गया है सूरज कुंड। सफैबाय जों गारिनिफ्राय। अभी थोड़े बाद में रूम पंच जाएंगे। अभी अंधेरा शाम हो गया है, अंधेरा होने वाला है। जों थांगासिनो दासो नै मोनालायबाय सफैबाय ओमफ्राय रुम मोनहैसिगोन आरो।
ini suruh sara mujgai nama. Hello nih, jangan menisikan room, mereka mukanya kacau kayak nade, mankianya kacau kayak nade. Mereka room menisikan ada jangan. Saya mau bujis tu. Room pan, ya hey. Finally, अभी रात हो गया तो सेंडल dah थापाई ना है ini sudah. भूख लग गई कपड़ा भी दिलाओ क्या? देखो दिलाओ क्या? मेरा लॉन्ग दिलाओ. Ayah, bisa saya nggak bi? Tekan saya. जों room सफैबाय दासो 11:00 थांदोंमोन दा kita sudah 7:00 जाबाय जानो सफैबाय. Ini rumah जोंनिया. उन्दुजोबना दोङो नै बयबो बा मोनायाव उन्दुलायबाय बेजांगान खाबाय नै हाथायाव थांदोंमोन मालाय नै ओइ नै मालाय उन्दुजोबना दोङो Lo, mitai. Ya, mitai lo.